बोरै बारलांबावनो आं पापनि सागोरखौ राहा गोथे जानानै हाफामुवा जिउआंनि लामा नायना दङ नोंखौ हाब्रांनि सेराव आं लामा नायना दङ नोंखौ हाब्रांनि सेराव। मेथाइफोरखौनो रोजाबबाय थानोसै आं फाग्लि बायदि बालायलांबायसो आं गोदाव सोराव मा खालामगोन मा खालामा। गोदोना हंलेंलें नोङो सना आंजों समायथारगोन नोङो सना। जाबावदोंसो खोमा रोजाबनायफ्रा बेलेग खनबावथारनो आं र'। नोंखौ आं मोजां मोनो या आं नोंनि फाग्लि जाबाय हेयो आं नोंखौ मोजां मोनो नों आंखौ गोसो थोयो संसारा समायफ्लेबाय जों सानैनि। थैस्रागोनसोहाय बालनि जामारथारोसो आंहाबो खननायफ्रा जायासो नंदोंमोन आं खनबावगोन आं र'। एसे दुखुनिखौनो खनसै आं एबार बाला। दुखु गोनां जिउआव रावबो लोगो गैया बेखौ दि आं बुजिबाय खैफोद गोनां जिउआंनि रावबो हेफाजाब होआ बेखौबो आं मिन्थिबाय। बांद्राय दुखु जाबाबो प्रेसारफ्रासो बारा जालांगोनहाय बालनि दरखार गैथारा। बे फाग्लायाबो खिनो थांनाया एफा गोबाव हाग्रा बारियावनो लुवार बागोन मा बागोन इस गोबाव खियो सोरबा। ना हाग्रानि दाउसिनफोरजोंसो मन' जाबाय नामासै। बाराबाथाय जाद जाद साननायासो दंथारोहाय आंहाबो। आं हारसिं जि गेरखांखांबाय फाग्ला दे एबार नों खनदोलाय। मा खननांगौ आंलाय? जेखौनो गोसो बेखौनो खनबाल मा सोंलायलायोथाय। नै आगै हामफे नोंनि खानाय फिथरा समायफ्लेदों है दिं थिखि थिखि दिं द' जाबायलै। मा नोम्मा बायदि खननाय जादोंमोनलाय बाबांसिन खनफिन माबार बेलेग। अननायनि नोजोरजों आंनि गोसोखौ नों खावनानै लांबाय अननायनि नोजोरजों आंनि गोसोखौ नों खावनानै लांबाय सिमां मोगथाङाव नोंखौल' नुसै अरायबो जानाय लोंनाय गासैयावबो दुं दुं दुं। जाबाय दा एबार। नोम्मा खर' नोङो जानायालाय जादों आरो रोजाबाव एसे स्पिडनो। गाता रहे ये दासो जादों आरो रोजाबाव दे। नोंनि सावगारि नायै नायै सिरि सिरि दाननो जायाखैब्रा गाबखोमासैया गोदान खनफिननि र' नोंनि सावगारि जालालै आंना बुरै आं खनलालाय जाबाय। फाग्लासो